आइला जामाइला मा होनाय जादोंब्रा ब्रा अमाराजा नों आयेननि बेरेखा हाबा मावदों ना आच्छा खोन्थालाय थफिरा मारो हाबां आं माबोरै आयेननि बेरेखा हाबा मावखो मा मावाखै बेलाय साथाम गोजोन गथ' खांनानै आच्छा गथ'खौ आं खांदों आरो नों खाङाखैबा सोर खांदों हा बेखौलाय हांग्रि मोनदियासो खांदों दा नाथाय दंफाङाव हासार होग्राया नोंसो दा फिथाइ थायग्रायालाय हांग्रि मोनदिया जाखागोन ना ओमफ्राय आं साथाम गथ'नि बिफा जाबायानो दा माथो जाखो ओइ अमाराजा जोंनि भारत हादराव 146 करोड़ जाबाय मिथिबाय सुबुंनि अनजिमाया बेनिखायनो सुबुं अनजिमाखौ खमायहोनो थाखाय भारत सरकारा सानैल' गथ' खांनो होदों मिथिबाय नाथाय नों मानो साथाम गोजोन गथ' जोनोम होनांगौ नों सासे गोरों मानसियानो साब्रै साबा गथ' खाङोब्ला बे रोङिफोराबो सोलोंफाबाय थागोन माथो नंगौथ' आरो मिडल क्लासफोरनि थाखाय निखावरिफोरनि थाखाय बेसेबां गोब्राब जायो साब्रै साबा गथ' खांनानै फोरोंहोनो मा होनो आच्छा बेफोरखौ आंनि सिगाङावसो बुंनो फैबाय नोंसोर माथोब्रा नों साथाम गोजोन गथ' खांबाय नालाय नों मिथियामोन नामा भारत हादरा बेफोरबायदि आयेन दानायखौ आइला आं गोसोआवनो गैयामोन माथो भारत हादरादि सानैल' गथ' खांनो होदों बे खोथाखौ ओइ अमाराजा मा सानखो साथाम गथ' खांनानै एसे लाजिनाय फैदोंना फैयाखै नों गाव गथ' जोनोम होनाङा नालाय बेनिखायनो जेबो मोनाखै खोमा आरो माथो बुंबावनोब्रा इसोरनि होनाय बोरदान होनानैसो लाबाय आंबो बिदि होननानै जेव फिसा खांनोसै आरो नोङो ब्रा बिदि होननानै नोङो अमाफोरबायदि जेव जाव फिसा खांनोसै नामाब्रा अबेसे गावनि नामाबो अमा राजा नालाय गावखौनो अमा बायदि मोनना लाथारबाय खोमा बियो दर्जन फिसा खांनो अमाराजा एबारनिफ्राय फिसाफोरखौ खांनांला दे साथामानो जाबाय दे मानसिनि सुबुं अनजिमा बांनायाव चाइनायासो गोजौसिन थाखोआव दंमोन दा भारत हादरासो चाइनानिख्रुइ सिगाङाव जानानै थाबाय मोजांसो बबेबा मोनसे बिथिङावथ' चाइनाखौ फेजेननो हादों भारतआ सुबुं अनजिमा बांनायाव ओरैनोथ' चाइनाखौ फेजेननो हाखाया जानला मानला नाथाय मानसि बांहोनायाव भारतआ फेजेनबाय माथो आयौ बेफोरनि माबा प्राउड फिल खालामनाय खोथा जाहैबाय चाइनाखौ फेजेननो थाखाय बे सुबुं अनजिमा बांहोनायखौसो मोनबाय आरो जोंना सुबुं अनजिमा बांबाथाय मा जायो नों मिथिया नामा थानाय जायगानि थाखाय खस्थ' जायो जानाय लोंनायनि थाखायबो खस्थ' मोनो आरो मोनसे न'खरावनो साब्रै साबा फिसा खांनानै लायोब्ला बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसिबो बारा जायो हा हुनि थाखाय न'खरनि सम्पतिखौ लानानैबो बिराद नांलाय खमलाय जायो बेफोरखौ नों नुवाखै आरो अमाराजा नुनायालाय नुदों बिदा फंबायफोरानो गावजों गाव दानायला सुलायग्रा जाबायलै सम्पतिनि थाखाय खोथायाबो सैथो नाथाय जोंनि बर' हारिया जोबोद सुबुं अनजिमाया खम ना बेनिखायनो जेव जाव अमाफोरबायदि फिसा खांनांगौमोनलै दानि जुगनि जानाय लोंनायफोरा मोजांखाय गोदोनि बायदि लकेल नंलाथ' गासैबो फिथाइ सामथाइफोरावनो दानिफोरा बायदिसिना लगायनानै होयो फिथाइ सामथाइफोरा थाब देरनायनि मुलि इन्जेक्सन होनानै होयो बेफोरबायदि जानाय लोंनायखौ जानानैथ' मानसिफोरनि देहाफोरा मोजां थाया दानि जुगाव आरो बेफोरबायदि देहाखौ लानानै साब्रै साबा द'जन फिसा खांगोन नामा गाव गथ' जोनोम होनो मोना नालाय बेनिखायनो मालाय हिनजावफोरनि गथ' जोनोम जानाय खस्थ'खौबो मिन्थिया बेथ' नंगौब्रा आंबो बुजियो गथ' जोनोम होबाथाय बेसेबां खस्थ' जायो आरो साब्रै साबा फिसा खांबाथाय न'खराव दावराव दावसिबो जायो दाना आरो फरायहोनाय जाहोनाय लोंहोनायावबो खस्थ' जायो बेथ' नंगौ अब्लालाय नोंलाय मानोथो साथाम गथ' खांखोब्रा नोंनि सायाव केस सलिना केस दे जि जाबायसै आरो एबारनिफ्राय गथ' खांनांला अमाराजा आच्छा बार' थाइबानि लारु ओमफ्राय नोंसोर सानैया गय फाथै बायदि जरा जालायनानै बेफोरखौसो बुंनो फैदों आरो आंनि सेराव माथो मोजां खामानिनि थाखाय गाज्रि मानसिजोंबो आखाइ मिलायनांगौ गोनां जायो आंखौ गाज्रि मानसि होनबाय नामाब्रा हाबां हे उपाय गैया एगजामपोलसो होदों आं सानैबो समायलायसैलै जरा जालायनो बिराद समायदों थै बेनाबाथाय बेलाय नंखागौब्रा सानैजों जरा मिलायखायो जोंहा होमबालाय थांनोसै आंहा गाबोननि थाखाय आंहा लाहार फाहार खालामनांगौ मा लटारि खेला होदों नामा नों हाबां गाबोन आंहा आइजोफोरनि मिटिंआव एटेन्ड जाहैनांगौ मानोना आं गाबोननिफ्राय आइजोनि प्रेसिडेन्ट जासिगोन बिदिबाथ' बिराद हौवाफोरा जिना हाराम जासिगोनलै माथो गिदों नामा हिनजावफोरनि सायाव इनाय अनागार खालामनायखाय आंलाय मालाय इनाय अनागार खालामखोब्रा हिनजावफोरखौलाय दिगदारसो दङ एबारनिफ्राय हांग्रामोनथिखौ खस्थ' होयोब्ला बिनि गोसोखौ दुखु होयोब्ला ओरैनो आं प्रेसिडेन्ट जायाखैथ' आइजोफोरनि गोसोआव लाखिखा माबा मोनसे फाल्तु खामानि मावनायनि सिगां हाफाङा आइजोफोरनि प्रेसिडेन्ट होननानै जाबाय खोनासंनो बासोबाय आंबो खोनासंहोबाय थानो गोसो गैला थांनोसै आंबो नोंलाय मा नायबाय थाखो थांदो नोंबो ओइ अमाराजा दखानखौ बन्द' खालामदोब्रा बेफोरबायदि साथाम साब्रै गथ' खांनो सानांला दै आं हले फैबाय बाजै मा जाखोहाय थफिराम थांनोसैबो नामा अमाराजाखौ एसे बुजायनो फैदोंमोन जों बुजिबायबो गथ'आ माबा बुथुला जानानै थानाय सिखाखौ सानसेयावनो बोरै हमनो हाखो नोंलाय आंखौ सिखा बुथुलाजोंसो रुजुबाय माथो बांद्राय सिखा बुथुलाफोरखौ मा खालामनांगौ मिथिबाय ना मेसिनाव लांनानै डाइरेक्ट उनखानांगौ दिनै आं बे टेकनिकखौनो बाहायदों बाजै नों सिन्था दा खालाम आयु मा होनांसोखोहाय मानोबा फैयामोन बे थफिरामा हाफांबो फैदोंमोन नामासै लांगोनानि बाहेरावसो नुहुरबाय आं मानसिखौ अजद दैखांनो फैदोंमोन बिसोर सानैया महा पाप्पि सानैया नोंहाबा मा दाय मावनानै लालायखो
आच्छा फिसायखौ फोथायला आरोना नों मालायखौसो फोथायनोसै आरोना नों हांग्रोमोनदि हा साननैसो थफिरामा मा बाजै लिंफ्लाखो थफिरामनोसो दिबानि जाबाय नामा नोंलाय खोथा नागिरना मोनासै नोंहा नोंनि बे खोथा खोनासंबाय थानानैनो बेंगि जासिगोन आं बेंगि जाबाबो जेबो नङामोन नोंनि खोथाखौनो खोनासंनो मोननाय नङामोन आं बखिनायफोरखौ आच्छा आं बखिनायसो जाबाय होमबा हा माथो बखियाखैबालाय आच्छा होमबा आङो साथाम गथ'खौ आंसो जोनोम होबाय नङा होमबा आं हारसिंसो मानसिफोरखौ बनायबाय नङा होमबा हा बेयावहायलाय जोंनि गथ'फोरालाय मानो फैलाबायनांगौ जाखो जोंनि गथ' फिसा जोनोम होनायालाय मा दाय जाखो बेखौनोथ' दाय हमदों मालाय साथाम गथ' जोनोम होनानै आयेननि बेरेखा हाबा मावदों होननानै गालांबाय आंखौ बेखौलाय आंबो मिथिगौ माथो साथाम गथ' जोनोम होनाया आयेननि बेरेखा होननानै होमबाथ' साथाम गथ' खांफ्लांबायना जों मा जानांगौ जाखो फाग्ला बे सानैयालाय जेवजासो माथो बे जेवजा जोनोम जानायखौबो हमफाबाय थाबालाय बोरै जानांगौ जाखो जेवजा गावनि फिसाफोरा जेवजा जोनोम जादों बेखौबो मिथिला आरो नों औथ' आरो आंनि फिसाफ्रा जेवजासोथ' आरो आं गथ'खौ खेबनैल'सो जोनोम होदों आइला जामाइला बेखौनो साला मुहा पापि सानै आंखौ थिगसे जावनानै गालांबाय आंखौ बुजायग्लांबाय बेकार आं बिसोरनि खोथाखौ खोनासंगारगारबायना मा दं नोंनि खर'आवलाय जेबोआनो गैया बिनिखायनो बिसोरनि खोथा खोनासंबाय नों जोंलाय गथ'खौ खेबनैल'सो जोनोम होदों दा आरो बिसोरथ' जेवजासो बे सेकेन्डनि गथ'फोरा जेवजाखौनो मिथिला आरो नों बावनानै दङमोनलै आं नै नों बावनानै थादोंनो गावनि फिसाफोरा मा कन्डिसनाव जोनोम जादों बेखौबो मिथियाबालाय मानिथो बिफा नोंलाय बेनोथ' जाबायलै आं साला बावनानै थाथारदोंना थोद आं थांफिननानै बखिहैफिनथारगोनलै रा आं रायहैफिनथारनि गारनायाव गैया बिसोर आंखौ थिगसे बखिनानै गालांबायना रा थफिरामनि न'आवनो थांनि आं बे फाग्ला अमा राजाजों मा जाबावगोनथाय गावनि फिसा जेवजाखांनायखौनो मिथिलायबावा सोर मा मिथियालै आयै नोंसा नोमफाया आरो फिसा जेवजाखांनायखौनो गोसोआव गैलाया मालाय बहा गोसोआव थानोब्रा आफायालाय आं गोसोम बन्दा कालुवा जाबायना हराव जेने थेनेसो नुयो आंखौ बिनिखायनो आफाया आंखौ गोसोआवनो थाया हामा आबा बेफोरबायदि बुंनो अब्लालाय माथो बावब्रा आयै गोसोम बन्दा दा जोनोम होफ्लांना लाबायना नोंबो आंखौ बेनिखायनो बिफाया आंखौ गोसोआवनो थानो नागिरा हामा आबा गोसोमबाबो आंनि सना फिथरसो नों गोसोमबाबो गुफुरबाबो एखे मानसिसो गोसोमनावबो जि बुस्थु दङ गुफुरनावबो बेनो दङ बेनिखायनो गोसोम गुफुरफोरखौ फारागथि लाबाय थानाङा दे आबा आं लाखायालै आयै आं दाना जेबोखौनो मोनला सोरबा गोसोम होनबाथाय बुंखायो आं डाइरेक्टनो काला हुआ तो क्या हुआ दिल बाला तो है ना अरे तू गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना होनखायो आं मोजां दाउखा आबा मोजां बेफोरबायदिनो बुंनांगौ ओमफ्राय बोरो एमाव आबायालाय सोरनिबा खर'आव बायनो थांलायबाय आरो बेलाय दाउखा आबा एमाव आबा बायदि खर'आव बाग्रा जानाङा दे सोरबा माबाफोर बुङोब्ला डाइरेक्ट खर'आव गाखोनानै गा गा गाबखा औ सोरबा माबाफोर होनोब्लाथाय खर'आव डाइरेक्ट बानानै गा गा गाबखायो आं ये हुइना बात लांदां के माथात सानसेदि समसौ फैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन आइला सोर जाखो बेलाय माथो साइसथारबोलै इसेबां मोजां सिख्ला दंखुमायो थफिरामनि न'आव सुवादा साला खोन्थालायाखै आंनो आरो दानि जुगाव रेडिअ खोनासंनाय सिख्ला मोननो थांला माथो मोनलानो बे सासेयालाय बोरै थाखुमा लांखोब्रा दानि जुगावबो सिख्लाफोरा रेडिअ खोनासंलायनाय दानि जुगनि बिमाफोरानो रेडिअ खोनासंबावलालै जोंफोरनि बिमाफोरानो खोनासंला माथो बेलाय बबेनिफ्राय थाखुमानानै थाखोब्रा मानसिबो मानसि साइसलै लुथुमिमिनो माथो अमा राजासो औ आं अमा राजा नोंलाय सोर जाखो आरो थफिरामालाय थफिरामा दासो बायनायनिफ्राय फैनानै दुगैदों जिराय नाङा जिरायलायला आच्छा मोनसे खोथाना दानि जुगाव मानसिफोरा रेडिअखौनो खोनासंला नोंलाय बबेनिफ्राय बेफोरबायदि जानानै थाखुमाखो आं मानसिफोरा खामानि मावै खामानिखौसो मावनानै मोजां मोनो दानि जुगाव सिख्लाफोरा मबाइलाव लानानै गिदिंनानै मोजां मोनो नाथाय आं गोदोनिफ्रायनो रेडिअखौनो मोनबोनाय नालाय बेखौनो नागारनो हायाखै बरिया बिदिनो जानांगौ मोजां बाथ्रा अबेसे मबाइल नायबाय थाबाबो मेगनाबो गाज्रि जायो आरो मेगननि रोदाफोराबो खस्थ' मोनबाय थायो बेनिखायनो जों रेडिअबो खोनासंनांगौ रेडिअ खोनासंनायनि आमेजानो बेलेगब्रा बेखौ दानि जुगनि मानसिफोरा मिथियाना नों जोबोद मोजां खामानिखौनो मावदों ओमफ्राय मा मुं नोंना नों थफिरामनि मा जायो आं थफिरामनि बिब' थफिरामनि बिब' औ आं थफिरामनि बिब' आच्छा मोजां नोंलाय बहाथो गोमानानै दङमोन आं जेरावबो गोमायाखै नाथाय आं आंनि महरखौसो सोलायदों आच्छा नंगौ नामा बेनिखायनोथ' सिनायाखै आं आच्छा नामखौबो सोलायबाय नामाब्रा नोंलाय ओहो सोलायाखै बेनो आंनि नामा आच्छा मा नाम मोनलाय नोंना आंनि मुङा सकेतमे हा सकेतमे औ आंनि मुङा सकेतमे आइला मा नामब्रा दे जियानो जादोला नामा मोजाङानो दे अमा राजा फिसा साथाम खांग्रासो माथो बेलाय ओइ अमा राजा दिनैलाय मा मोनफैदों आंनि न'आवलाय दहाय अजद हैनायखौ गोसोआव गैया नामा गोसोआव दं मोजाङैनो गोसोखांफिनबाय आं
बापावै माखौ गोसोखांखो नोंलाय आच्छा बारु थाइबानि लारु सानबेसेनि दुगैना लाखो नोंलाय नों बायदि नङाब्रा आङो बोसोरसेयाव खेबनैल' दुगैनाय थोद आंलाय माब्रै बोसोरसेयाव खेबनैल' दुगैखोब्रा नों मानसिया बोसोरसेयाव खेबनैल' दुगैयो बेबो बैसागुआव खेबसे आरो मागोआव खेबसे थोद बिदि नंद्रायाब्रा आच्छा दे बुं मा बुंनो फैदोंमोन ओइ सकेथामे थांलाय दै लायना फैलाय आंनि थाखाय जागोन दे ओइ स्वाद मा जाखो नों साला आंखौ आंनि न'आव थांनानै इसेबां गोरा गोरा खोथा होननानै फैबायना आंखौ गथ' साथाम खांग्रा होननानै बिराद लाजि फोनांना फैबायना नोंसोर गन्थ'आनो दसे गोमाथलायना थालायदों आंहा गथ' साथाम खांदों होनजानायनि हा नंगौ नालाय नंगौब्रा गथ'खौ सानैल'सो खांनो होदों ना आच्छा बारु 100 थाखानि लारु जुदि गथ'आ आंना जेव जाबा मा होनगोन नों अ जेवजायानोखा आंनि गथ'आ आं गथ'खौ खेबनैल' जोनोम होदों मिथिबायना सिगांनि सासेया सिंगल पिस आरो उननिया जेवजा अ जेवजामोन नामा औ उननि सानैया जेवजासो आं बावथलायनानै दङमोन जेवजा फिसा जोनोम होनायाव नोंहा जेबो बुंनो गोनां दरखार गैयाब्रा आंनि नैथि फिसाफ्रा जेवजासोना आरो नैथि फिसाफ्रा 100ता फिसा जाबाबो नोंहा जेबो बुंनो पावार गैयाब्रा बेखौ इसोरा हरनाय बोर होननानै सानना लानांगौ आरो देनां नोंनि हिनजावाबो 200ता गथ' खेबसेयावनो जोनोम होब्ला जोंहा बुंनो जेबो पावार गैयाब्रा गोसोआव लाखि दिमागाव जेबो गैया साला बेनिखायनो दासिमबो हिनजाव मोनाखै खानायजोंबो लोगो जाजायाखै साला मानसिया एसे मोजां मोनब्ला खानायजोंबो लोगो जाजागौमोन खर'आव बानानै थाजागौमोन नों ओइ अमा राजा मा एसे बखिखोब्रा दहाय नों आंनि न'आव थांनानै मा बुंनानै फैयामोन बिनि साजाखौसो होनो फैदों आं आंबो बावनानै दङमोनब्रा नोंनि गथ'फ्रा जेवजा होननानै नोंथ' बिफाना नोंथ' मिथिनांगौमोन ना आंबो गोसोआव थाबाय थायाब्रा बेसेबां खामानिनि टेनसन थायो आरो नोंसोर हरखाब सानै गोजोन लोगो नांनानै आंखौ बखियोब्ला आंबो नार्भास जायोब्रा नोंसोरनि बेफोरबायदि बखिहैनायावनो आंहा नार्भास जादों नार्भासजोंनो आंनि गथ'आ जेवजा होननानै आं नोंसोरनो खोन्थानो बावदों मिथिबाय आंबो नायगोनब्रा नों साबेसे गथ' जोनोम होगोन नोंनि गथ' जोनोम होनायाव आंनो थाफागोन आङो दाउद मा होननाय जादोंब्रा माथो होनबावनांगौ जाखोब्रा आंलाय हा आंनि न'आव थांनानै आंनि न'आवनो दादागिरि हिसाब बराबर जाबायब्रा अमा राजा नोंबो आंनि न'आव फैनानै आंखौ रायफैबायना अमारा जानाय दैया थेंक्रु सकेटमे थेंक्रु अमा राजानि फिसाफ्रा जेवजामोनथ' आरो बावनासो दंथारोमोन आंबो अमारा जा थुपेरांजों मा खोथा दंमोन रायलायबाय नामा औ रायलायबाय आरो मोजाङैबो बुजायबाय आं औ बेखौ मोजाङैनो बुजायनांगौ मानसियानो सिलांगा बालांगाथार बिनिखायनो आंजों रायजाबाय थायो रायनांगौ बेखौ बुजायनांगौबो मोनोब्ला थांना सोबानाबो होनांगौ बेखौ दासिमबो बोरायलायनानैबो उन्दै बैसोनि आखुआनो खाराखै नाथाय नों दासिमबो सिख्लायनो दङलै मालाबा जोंहा न' बेरायनो थांदोब्रा जागोन दे थांगोन आं बावै आंनि बिब'जों मासे गोदैब्रा ओइ थपेरां बिब'आ हले बिराद मोजांलै नोंना मोजाङै नोजोर हो बिब'आसो आंखौ नोजोर होयोलै आं बिब'खौ मा नोजोर होनो बिराद मोजां बिब'खौनो मोनदोंलै साला नोंनि बिब'आ बोरैबा आनलाखिथारलै माबायदि आनलाखि जानांगौ जाखोब्रा नों बायदि फंबाय मोनदों आनलाखिथारना हा बिब'आलाय बिगुमै दङना गैगोना गैया दाउद नोंनोलाय मानो नांगौ आंनि आब'नि बिगुमैखौलाय सोंदोंब्रा सोंदों बारियाव इसिबां मोजां गलाब बिबार दंखुमायो माथो फात्ताखौनो होआखै नोंलाय गलाब बिबारखौ मानसिफ्रा थाब नोजोर होयो बेनिखायनो बेरा दुमथेनानै दोनदों आं आच्छा बार' थाइबानि लारु दे बिदिबालाय थाथ'दो आं थांलायनोसै लक्ष्मीसारा हाफांखौ एसे जारिना फैनोसै साला सुवादा आंनि बिब'खौसो नोजोर होलायबाय नामाब्रा र' बेफोर उनाव जाबाय थागोन हाफांखौ कल खालामनानै खोन्थाहरखानोसै आं जाहाथे हाफाङा रेडि जानानै थायो ओइ हाफां अमा राजाया नोंसानिसिम थांगासिनो दङ दै नोंखौ बखिनो मानो होनोब्ला अमा राजानि फिसाया जेवजासोना नोंखौबो थिगसे जारिनो थांहांदों बियो मिथिबायना हाफां मोजाङै ताल्ला आच्छा जागोन दे थेंक इउ थपिराम अमारा जानाय फिसाया जेवजासोमोन ना जेरै आंनि फिसाफ्राबो जेवजा हाय थपिरामनि खोथायावनो आंहाबो बावनानैनो अमा राजाखौ बायदिसिना बुंफ्लांबाय आंथ' बारा जेबो बुंखायाखै दे अमा राजाखौ थपिरामासो बांसिन बुंदों फैदो बियो आंखौ बखिफैदो मा बखियो हापां मा जाखो माबाहाय नारजिबोदां अमा राजानि न'आव थांफ्लांनानै बायदिसिना बुंहैफ्लांबाय थपिरामजों आंजों मा बुंहैलायखो गथ'खौ सानैनि बारा खांनो मोना होननानै बुंहैदों आरो अमा राजानियालाय माथो जेवजासो औहाय बेखौनो बोरैबा बावफ्लांनानै दङमोन बेखौनो अमा राजाखौ थांनानै बुंहैदों जोङो साथामनि बारा गथ' खांनाङा होननानै माने सानैनि बारा होननानै बुंदोंमोन आरो साथाम नालाय दा साब्रै गथ' दाखांसै होननानै फैफिनबाय आरो मा एसे खर' गैयै गोजाब्रा नोंसोरलाय मा एसे गोदाव सोराव अमा राजायाबो मिन्थिया नामा गावनि गथ' जेवजा होननानै आरो नोंहाबो खुगा दं होननानै जेराव मेरावनो बाहायथारगोन नामाब्रा हापां नै आंखौसो दाय जालायबाय दा माथो बुंबावनांगौ जाखोब्रा नोंसोरखौलाय गोदाव सोराव मानसिखौ माबा मोनसे बुंनायनि सिगां बिजिरग्रोनांगौ सानग्रोनांगौब्रा खुगा दङ होननानै जेराव मेरावनो खुगाखौ बाहायहैगोन नामाब्रा बेफोरबायदि खुगाखौ मोनदों होननानै बांद्राय बखिहैलाबायनाङाब्रा हापां आं बोरैबा बुंफ्लांबाय दे अमा राजायाथ' गावनि फिसाफोरनि सोमोन्दै मिथिनांगौ ना गावनि फिसा जेवजाखौनो मिथिया आरो बियो मालायखौ बाथो नोंबोथ' एसे मिथिनांगौ ना नोंबोथ' जेवजा फिसा खांदों बिराद गोदाव सोरावलै नों हापां बिराद माथा गरम खालामबाय थायो आंखौ सानसेबो सुगानो गैया नोंनि थाखाय मोनसे ना मोनसे जाबाय थायो मा आं सुगाव दोना आरो नोंखौ माथो मा बेफोरो मा खामानि मावनाय जायो बेफोरो गोदाव सोराव आयु रागा जोंलाय थाबाय दा मा एसे फाल्थुआय बियो बालनि जेबो मोनसे खोन्थाजाया जेबो मोनसे शेयार खालामजाया बोरैबा जालांथारबाय मानसियानो जेबो बुंजाला दाना
नोंजोंलाय मा बुंजाबाय थानांगौ जाखोब्रा हो नोंलाय मा मोनफैदों बेवहायलाय आंनि न'आव थांनानै जेरै मोनहैदोंमोन नोंबो आंबो बिदिनो मोनफैदों नंगौ नामा आंनि न'आव थांनानै आंनि फिसा खांनायखौ अजद दिखांहैलायदोंना आंनि फिसाफोरा जेवजासो मिथिबाय जेवजा जेवजाथ' आरो बावनानैसो दङमोन आंबो मानो बिदि बुंहैनो मोननांगौ हो आंथ' गथ'खौ सानैल'सो जोनोम होदों नैथि फिसाफोरा जेवजाबा आं मा खालामनो अमा राजा आं मोनथियावसो होनफ्लांदोंमोन मिथियावलाय आंबो बायदिसिना बुंनो हायोब्रा बिदि होननानै इजि लानो हायाथ' आं हाबां आंनि न'आव थांनानै आंखौनो दादागिरि दिन्थिहैदों नोंसोर अमा राजा आं नोंखौ बारा जेबो बुङाखै दे आंखौ बांद्राय गाज्रि दामोन आं मोनखाबायानो आं मोथो दोखो गाज्रि मोनबायानो नोंसोरखौ दा मा खालामगोन नों होमबा मा खालामनो आंनि गलाम जानांसिगौ नोंसोर गलाम मानि गलामहाय मानि गलाम जाया आंनि न'आव थांनानै आंखौ दादागिरि दिन्थिहैदों बेनिखायनो आंनि थाखाय गलाम जानांगौ नोंसोरो साननैनि थाखाय दरखार नांदों गलाम जानो नोंनि गावनि फिसाखौ जेवजाखौ मिथिलाया लासिंसिंनो बिफा नङा नोङो बिफानि मुङाव कलंकसो नों गावनि फिसायादि जेवजा बेखौ बुंनो रोङाखै हांग्रि मोनदियासो बुंबाय खोमा आरो बिनिखायनो आंखौ बुंफैदों लाजियाबो हांग्रि मोनदिया जुदि खोन्थायामोनब्ला नों मोनथिनाय नङामोन नोंनि फिसाफोरा जेवजा होननानै एसे लाजि नोङो अमा राजा होद खोथायाबो नंगौथ' आरो आंखौसो माथो जारिबायलै अमा राजा आं नोंखौ रागा जोंबाय जिरायनो खोन्थागौमोन आं नोंखौ दा जिरायनो खोन्थालां नों बायदिसिना बुंबायना आंखौ आंनि न'आव फैनानै नोङो बिसोरनि बिफा मोनब्ला नों मिथिनांगौमोन ना गावनि फिसाफोरनि सायाव जेबो नोजोर गैया लाजियाबो हिनजाव सिख्लाफोराबा गार्लफ्रेन्डफोराबा मा दं मा गैया बेखौबा जि मिथिगोन बियो गार्लफ्रेन्डफोरनि खानायफोरा माबायदि दङ गार्लफ्रेन्डफोरनि हाइटआ माबायदि गार्लफ्रेन्डफोरनि बिमा बिफा दङ ना गैया गार्लफ्रेन्डनि बार्थडेआ माब्ला गार्लफ्रेन्डनो मा गिफ्ट होनांगौ बेफोरखौबा मिथिगौ नों ओइ दाबां मा होनलाबायदोंब्रा नों आं गासिखौबो मिथिगौ मिथिबाय आंनाव जेनिबो नलेज थायो नों बायदि मानसियाना सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जाया आच्छा जागोन दे नोंजों सैमा होनजानो फैयाखै आं होमबालाय मानोथो फैना लानांगौ नोंलाय आंनि न'आवलाय बखिजानो गोसो गैयाबा थां आंनि न'निफ्राय जागोन थांगोन आदै अमा राजा औ बेटा जिराय आदै जिराय जिरायलालै बेटा थांनो जाखाबाय आं आयै आलासिखौ जिरायनो होनांगौलै मालाय थांखासिगोन मानो जिरायनो खोन्थाबावनो आं बिदि नङाब्ला आलासि फैबा आलासिखौ सोंनांगौ जिराय आदै जिराय दै लोङो नामा दै आं दै लायनि नाङालै बानलु बिदां नाङा बेफोरखौ दे आं थांनोसै दे बानलु बिदां बेटा मोजाङै फराय जागोन दे आदै आइलाय मा जाखो बानलु मानसि फैबा मानसिखौ जिरायनो होनांगौब्रा आयै ओमफ्राय मोजाङै रायलायनांगौ दै जासिनांगौ साहा जासिनांगौ गय जासिनांगौ आंबो बेफोरखौ मिथिखायो बानलु बिदां बिमाखौ फोरोंलायनाङा नाथाय अमा राजानि खोथायावबा बेलेग रागा जोंदों आं बेखौ मानो रागा जोंनांगौब्रा आयै बेखौ रागा जोंनाङा ना बेबो मानसिसो ना आयै आच्छा नोंहालाय मा जासोदों दिनै अमा राजाखौ इसिबां बाख्नायदों हा मानि थाखाय बाख्नायसोदोंहाय नोङो मानसि हिसाबै मानसिखौ सिबिनांगौ होननानै आं सानो आयै बाख्नायाखै सब मिथिखायो आं अमा राजानि फिसाजो अफ्रि रानिखौ मेजेरो नङा होमब्ला नों दायो मा बुंलाबायदोंब्रा खबरदार अमा राजानि फिसाजोनो गोसो होनांगौब्ला आरो जुदि नों अमा राजानि फिसाजोनो गोसोखौ होदोंब्ला गोसोखौ बिनानै लायफिन दिनैनो आरो दानो नङाबा दिगदारसो जागोन से जाल्ला जाबायना आं अफ्रि रानिखौ बोरै बावगारनांगौ जाखो अफ्रि रानियाबो आंनि जिउनि रानिसो बे खोथाखौ आं आइखौ बोरै बुजायनांगौ जाखो दे दा बेफोरबायदिनो सोलिबाय थाथोंसै उनाव मोजां जाबानो जाबाय साला बिराद दुखु मोनो माथोब्रा ब्रेकआप जाबा ब्रेकआप जाफेरिखायनो मिन्थियामोनला मालायनि दुखु जानायखौ मिनिनोसो ओंखारलाबायोमोन दिनै गावनो दुखु मोनबाय माथो बाफ्रे बिराद खस्थ' मोनोलै माथो ब्रेकआप जाबाथाय बेनिखायनो मानसिफोरा बिराद दुखु जायो आंहा मिनिलाबायोसोमोन ओइ दुम्फा आंनि सना मायना मानो गारखोब्रा आंखौ मानो गारखोब्रा दुम्फा मानो बिदि खालामखोब्रा आंखौ दस्तिजोंबो नांलायबाय नोंजोंबो गारजाबाय आं दा सोरजों लोगो जाबानांगौ जाखोब्रा जालालै जेबो जाला जेबो जाला आइजोंलारि नों मानो रागा जोंखो दे आं नोंनो 500 थाखा फैसा बिदोंमोन बेखौनो नों होआखै आंनाव फैसायानो गैया आइजोंलारि नोमफायाबो दाना खामानिखौनो मावबांला दखान खामजानायनिफ्रायनो अब्ला आं बबेनिफ्राय फैसा मोननानै होनो दे नोंनो आं बेफोरखौ जेबो मिथिया आयै आंनो फैसा नांगौ नांगौ नङाबा आं ओंखामखौनो जाया आइजोंलारि आइ मानो इसेबां अख्रा नों फै न'आव ओंखाम जायालासिनो बहा थांनो नागिरखो नोंलाय मानो बिदि नोङो आइजोंलारि सोमस्रि नारजि बोदां नों माबाफोर जादों नामा सोमस्रि माबाफोर जादोंब्ला बुंबानो जाबाय जेबो जायाखै नारजि बोदां मानो जेबो जायाखै जानांगौ जाखो सोमस्रि आंबो मिथियो नोंहा माबाफोर जादों बुं मा जादों नारजि बोदां मा होनबावनो आरो सन्थलाखौथ' नों मिथिखायो जौजोंनो गोदोफबनानै थायो आरो आइजोंलारियाबो दिने फैसा बिनाय थाखा बिनायानो बारा जाबाय आं मा खालामबावनो दे नारजि बोदां
आच्छा न'खराव सोलिनो गोब्राब जादों होमबा औ नार्जि बुदां सोलिनोलाय गोब्राब जादों साननैसो मोजां जायो बिनि उनावनो गाज्रि जाफिनो मा जाबावगोनथाय आं बुंनोनो हाला गोसोखौ लोरबां दा खालाम दाबो जेबो जायाखै सम दं आरो माबाफोर उसुबिदा जायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय आं नोंनो हेफाजाब होगोन नाथाय आं नोंनिफ्राय बोरै हेफाजाब लानो नार्जि बुदां नों आंनिबो लोगो आरो हाफांनिबो लोगो थ' लोगोखौथ' हेफाजाब होखानांगोन नङा होमबा नार्जि बुदां थेंक इउ स' माच नाथाय दा आंनो जेबो हेल्प नांथ'वा सोमस्रि जेबो साननाङा नोङो गोसोखौ उसुखुथु दा खालाम आं दं गासैबो थिग खालामनानै होगोन आं सन्थलाखौबो मोजाङै बुजायगोन बे बुजायबाबो मालाबाबो लाखानाय नंखाला थेवबो खेबसे ट्राइ खालामनानै नायनोसै आं जागोन दे नार्जि बुदां नोंनि आखायावनो हेगारनानै होबाय आंबो सानफ्रामबो बुजायो न'आव हराव हर जानानै फैब्लाबो ओंखाम दोननो आङो ओंखामबो जाया बिनि उनाव उन्दुलाङो फुङावबो थाब ओंखारलाङो जायखिजाया आंनि जिउआव गोजोनानो गैला आंनि जिउआवबो गोजोनानो गैयालै सामफ्रामबो नांलाय खमलाय नाथाय मा खालामनो फिसाफोरनि थाखाय सैज' खालामनांगौ जायो माखासे गोसोनि साननायफोरखौ सेक्रिफाइस खालामनांगौ जायो बिदिनोथ' जाबाय नार्जि बुदां आंबो फिसानि थाखायनो गावनि साननाय लुबैनाय हास्थायनायफोरखौनो ज्राब गारजोब्बाय आं नाथाय फिसायाबो देरहोलां माहोलां गाज्रिसो जानो हमबाय बेफोरबायदि बैसोआव गथ'फोरा बेफोरबायदिनो जाखायो थेवबो जों बिमा बिफाया सांग्रां जानाया गाहाम औ बे टिनेजार बैसोनि गथ'फोरखौ सामलायनो मा एसे गोब्राब बे बैसोआ आजिखालि बिराद गोब्राब जानो हमबाय बे बैसोआव गथ'फोरा हौवासाफोरबाथाय सिगारेट जौ लोंग्रा जाबाय दानि जुगाव हिनजावफोराबो लोंग्रा जासै इसिबां उन्दै उन्दै बैसोआवनो बेफोरबायदि गाज्रि बुस्थुखौ लायोब्ला बिसोरनि उना मा जागोन बेफोरखौनो सानखाङो आं बेनोथ'हाय आइजोंलारियाबो फैसा बिनाया बारा जाबाय गिनायसो मोनबाय आं माबाफोरसो लायो खोमा होननानै होद बेफोरबायदि दासान अब्लाबो एसे गथ'खौ नायखुमानाया मोजां औ नार्जि बुदां नों थिगखौनो बुंदों एबारनिफ्राय जोंलारिखौ नायखोमानोसै आं मोजां बाथ्रा आरो सोमसै गोसोखौ लोरबां दा खालाम माबाफोर प्रब्लेम जायोब्ला आंनो बुंबानो जाबाय जागोन नार्जि बुदां आरो थेंक इउ स' माच नार्जि बुदां नोंबायदि लोगो मोननांगौआ थारैनो जोबोद गोब्राब नों बायदि लोगो मोननांगौआबो जोबोद गोब्राब सोमसै नोंजों रायज्लायनानै आंबो गोसोखौ जोबोद स्रां मोनो आरो गोसो सिङाव दुखु मोनबाय थानायफोराबो एसे जोमैया बुस्रांलांनाय बायदि मोनो आंबो नार्जि बुदां आंनि गोसोनि दुखुखौ नोंनो फोरमायनो मोनोब्ला गोसोखौनो जोबोद मोजां मोनो आयौ बाला सानैजों दाउ जराफोर बायदि रायलायलायगासिनो माथो दाउस्रि दाउआ रायलायनाय बायदि बिदिबालाय थाथ'दो सोमस्रि कल खालामबानो जाबाय माबाफोर जायोब्ला जागोन दे नार्जि बुदां आयौ बाला दाउस्रि देलाय माहाय नार्जि बुदांजों मा गोसो होनानै रायलायसोदों नोंलाय रायलायदों आरो आयौ बाला आंनो खोन्थानो हालाया आरो मा होननानै बुंबावनो आरो नोंनोलाय नार्जि बुदांजों एसे रायलायदोंमोन न'खरनि दुखु सुखुफोरखौ फोरमायलायदोंमोन नार्जि बुदाङा मोजांखाय मिथिगौ ना बयनिबो गोसोनि खोथाखौ बुजियो बेनिखायनो आं नार्जि बुदांखौ मोजां मोनोमोन नाथाय खाफालाव गैया नालाय नार्जि बुदां बायदि बिनि फंबायखौनो हरबाय आं बिराद लाखिना आं औ लाखिथ' आरो आं बायदि जौ फाग्ला हौवा मोनाखै माथो बुंबावनो आरो जौ फाग्लानि काहानिफोरखौलाय बुंबाथाय जौ लोंग्राफ्रा दायसो जागोन दानि अब्लाबोहाय खायसे खायसे जौ लोंग्रा हौवाफोरा न'खरखौ मोजाङैनो नायो मोजाङैनो थायो नाथाय आंना बोरैबाथारहाय मा उन्दैनिफ्रायनो जौ लोंनाय संसारखौ नुबोनायखायनो बोरैबा मोनथारो आं बाल्ला जोंनाबो बिफाया बिदिनो थारमोन मोनाबानो जौ लोंनानै फैनानै दावराव दावसि खालामामोन बाल्ला खाथिनिफोराथ' जेबोखौनो मिथिया जोंखौसो दाय जायो नोंसोरलाय मानो जौ लोंनायजों नांलायफाबाय थायो होननानै नाथाय न'खराव दावराव दावसि जानायखौ डिस्टार्ब जानायखौ खस्थ' मोननायखौ जोंफोरसो मिथिगौ ना सोमसै नंगौथ' आरो न'खरजोंनि खोथाखौलाय मालायफोरालाय बोरै मिथिजोबनो दे जेबो नंला थाथ'दो आयै बेसेरा सोमसै गाबफालायनो ओंखारो आं सम सम बेनि दुखुखौ नुनानै सन्थला बायदि हौवाखौसो मोनबाय आरो थोमै सन्थला खालि जानांगौ लोंनांगौ रंजानांगौल' सोमसिजों गारनानै खारजाबासो मिथिगोन र' नार्जि बुदां बायदि हौवानाव ब्लड थांजाबासो मिथिगोन बियो आयौ रबाला आं सम सम नार्जि बुदां आरो सोमसिखौ लोगो हमनाय नुबाय थायो सानैजों आयौ बारा सानफ्लांबायसो नामा अब्लाबो हाफांनो खोन्थानाया मोजां जागोन खोमा बाल्ला फोथायनायसो नङा नामा दाखालिबो दावदैखौ हारसा सेंग्राजों रायलायनायखौ खोन्थाबाय अमा राजाया फोथायाखै आरो गावसोरनिसो लस दा आंनि खोथाखौ जायनो फोथाया गावसोरनो लस बाल्ला आयौ बाला सोर जाखो बेलाय हेलौ सोर नोंलाय
आंखौ सिनायाखै होमबा आं जाबाय दाउला राजा गडेट गेट गो बाथामिस आंखौ दाउजोसो मोनखो ना माखो नोंलाय नोंखौ दाउजो बायदि नुवाखै नाथाय दाउला खुंगुर थानायखाय एसे दाउला बायदिसो नुबाय आं नोंखौ बाथामिस आच्छा बेफोरखौ दोनथ'लाय अमा राजानि न'आ बबेथिंमोनलाय सोर अमा राजासै सिनाया आच्छा नों अमा राजानि न'खौ सिनाया जाहैबाय आं अमा राजानि नामखौनो दिनैसो खोनादों नामाबो अमा राजा थालायो आच्छा अमा राजानि न'खौ सिनाया होमबा नों अमा राजानिलाय मा जायो आं अमा राजानि बिदाबो होनजायो फंबायबो होनजायो मानो होनोब्ला अमा राजाया आंनि जेवजामोन नंगौना नङासै मानो नङा जानो नंगौ गोदो उन्दैयाव आइया आंखौ मेलायाव लानानै थांदोंमोन बिनिफ्राय मेलायाव जों सानैया गावस्रालायनानै गोमाबाय दा आङो बेलेग मानसिनावसो दङमोन दालाय बोरै मिथिखोसै नोंलाय गोसोखांबायब्रा गोदो उन्दै समनि गोमानायखौ बिदिबो गोसोखांलाय जायो औ दाखालि थिगसे सारअन्थाइ गोसा गावनाया आंनि मेलेमाव नांफैदोंमोन बेवहायनो गोसोखांदों आंहाबो न'खर दङ बिमा बिफा दङ होननानै बेफोरखौ गोसोखांफिनजोब्बाय आं अब्ला मिथिबा खोन्थादो दे अमा राजानि न'आ बहा नोंथ' अमा राजानि न'खौ सिनाया होनदोंना आं हारसिंनो नागिरगोन दे अमा राजानि जेवजा दाउला राजा नंगौना नङासै दिनैलाय मानो गोसोखौ गुद गुद मोनदोंहाय आंलाय गोसोखौनो बोरैबा मोनथारदों माथो बे अमा राजायाबो मानो न'आव दाबो फैयाखै दे आंहा गोसोखौ बोरैबा मोनथारो आयै दिनैलाय मानो ओंख्रिखौ बाहेरायाव संखो नोंलाय गेसनि ओंखाम जायै बोरैबा मोनथारदोंहाय बिहामजो बेनिखायनो बाहेरायावनो संदों आं नंगौ नामा लोमजादों नामा आयै लोमजादोंबा ओंखाम ओंख्रिखौ संनाङा दे आंनो संगोन जेबो नङाहाय बे बुरै बैसोआव जिरायबाय थानो बाबाय आं बेनिखायनो एसे एनै खामानिबो मावनो मोजां मोनो अब्लाबो आयै बेफोरबायदिखौ दा सं दे आंनो संगोन लोमजानाय मोनदोंब्ला न' सिङाव थांबानो जाबाय आं लोमजानाय मोनाखैहाय बिहामजो गोसोखौसो बोरैबा मोनदों मानो आयै मा जादों अमा राजानि जोनोम सान फैगासिनो दङ बे जोनोम सानाव आंहा फिसा सानै खांदोंमोनहाय फिसा सानै खांदोंमोन औ अमा राजानि जेवजा सासे दङमोन आयु जोंनोलाय माथो खोन्थाथाराखै नोंलाय बोरै खोन्थानो बिहामजो गोसोखांबानो बोरैबा मोनो माथो जादोंमोन आयै उन्दैयाव मेला नायनो थांदोंमोन मेला नायनायाव आङो अमा राजाखौबो लाना थांदोंमोन आंहा फिसा हौवा जेवजा दङमोन दा मेलायावनो गोमानानै सासे थाबोदों अमा राजायाल' फैदों बेनिखायनो अमा राजाया मालाबा जेवजा दङमोन आंहाबो होननानै बुङो आरो जेवफेबा बुङो आं बेखौ ओरैनोसो बुंदों सानो ओरैनो बुङाखैहाय दङ दाउला राजा होननानै बुङोमोन दाउला राजा बे हाफांनि एक्स बयफ्रेन्डआ बे नङाहाय गुबुन दाउला राजा आंनि फिसालानि मुङाबो दाउला राजामोन दाउला राजा अमा राजा दोन्दोंमोन आं नामफोरखौ नंगौ नामा इसोरा अनोब्ला मालाबा फैफिननोबो हानाय आरो गोसोखांनानै न'खौ नै आं गोसोखांबायबो फैबायबो सोर नोंलाय आं दाउला राजा दाउला बा नोंमारना बियो आयै दाउला राजा नंगौना नङा एसे नायग्रोनांगोन सोरबा साखुन्द्राफोरबो जानो हानाय आं दाउला राजायानो गोनां जायोब्ला हस्पिटालाव DNA टेस्ट खालामहैबानो जाबाय आं दाउला राजायानो आं साबधान इन्डिया क्राइम पेट्रल ओरैनो नायाथ' नायखागोनबो नोंखौ अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां जाहाथे 2 लाख थाब जानो हायो माने 2 लाख साबस्क्राइबार जानो हायो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट मोनसे होनानै गालां एबारनिफ्राय दाउला राजानि केरेक्टारखौबो नोंथांमोना नुसिगोन आरो बिथांनि केरेक्टाराबो जोबोर इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नेनानै थाथ'दो